आं जेनेबा हगमा गामिनि आंबो आंनि जाथायखौ खिन्थानो नागिरदों। जेनेबा आं सिगांनिफ्रायनो UPPL आव थाखाबाय थानानै ओमफ्राय बै BPF फैबायना बे समाव जोंहा बिहामजो आं खावसे खावसे जाबाय दा ओमफ्राय बेयाव बिहामजोखौ दानबाय आरो जोंहाबो बिदि जाबाय ओमफ्राय बिहामजोआथ' बे UPPL आवनो होदों ओमफ्राय बैसोर मिन्थिबायदां दानना होबाय आरो दा बे अरुनदयखौ बिदि आरो बिदिनो जाहैबाय जों सानबाय आरो BPF नाव होनांगौमोनदां औ बिसिनि बायदिबा सानदों आरो आं बिदिनो ओमफ्राय आंखौथ' बुहुद घटना खालामदों बम गावफुंहैदों सिथ्लायाव थांनानै बायदिसिना बुंदों फिसौखौबो बुंबाय नै नोंस्रा नोमबैया ट्रेक्टराव देरहाबाय नै नोंस्रा नोमबैया ट्रेक्टरा जेनबाय नै बिदि बुंबाय आरो लाजि फोनांदों फिसौखौ नै इसिनि गथ'खौ बुंना मा लाब मोनखो जेनेबा आङो मालाबा बिदिनो दुखु मोना र' बिदि माबा मोनसे जायोबा आङो बुंना हरगोन आंखौ इसिबां दुखु दोनदों नै बेबायदि साननाय दंमोन आरो आंनाव आं बेखौनो बुंनो लुगैदों आरो आंथ' मोनखाया ओहो जेनेबा सोंबाय बिदिनो आंखौ नोंहालाय पेन्सन मोनो नामा होनबाय आंथ' पेन्सन मोनो नालाय मोनो बिधु पेन्सन बोराय गैया ओमफ्राय दे आंनो बिहामजोनोनो हो आंनो नाङा बिदि जाबाय आरो आं फिसौ फिसा फोरोंनो नांगौ आंनो नाङा बे बिहामजोनो हो होनबाय आं होबाय आरो बे माबाया UPPL ओमफ्राय आं नाङा होनबाय मोननानै मोनबाय थाबाय नै दा माबायावसो बेनो होआसै खननै जाबाय आरो मोनैया औ 9,000बो मोनासै ओमफ्राय बै सिगांनिखौबो मोनासै बियो बिदि जाहैदों आंबो बे बिहामजोखौनो थिखांना होथों फरायनाय गथ' दं इलेक्सन फैगासिनो दङ आङो बे ट्रेक्टरनो होगोन आंहा बेजोंनो सापर्टखा होदों जोंबो गोदो बै रेहन देरहाजेननायाव अनला ओंख्रिजों ओंखाम मोनजादों आङो साइकेल दाब्रायनानै लिरि खालामदों आं बेखौ गोसोआव दङ रेहननि थाखाय आरो थांनाय बोसोराव बैसाग मासाव बार अखा फैयाखै होनबा 1 थारिखआव बेयाव फैनायाव आंहा न'आ बुख्लाबजोबदों थांनानै नायफैबाय त्रिदेब सारआ आंनि न'खौ नायलांबाय बे फिसौ गोरलैया लोमजादों सारआ सोंबाय मा जादोंलै बाबु होनबाय लोमजादों सार ओरै होनबाय आरो आं दे डाक्टारनाव लां ओरै होनबाय नुलांजोब्बाय जोंनि फिसौ फिसा लोमजानाय माइरं दैरं सिजोबनाय बिनि जेबो माबा मोनाखै आङो ओहो मोनाखै हिसाबै नोंथाङा अरुनदयखौ मोननो लुबैना लुबैया लुगैयो होयोबा फिसाफ्रा आं नङा बिहामजो नङा आं मोननांगौ आरो जोंहा बिहामजो सानैबो मोना दा औ बिदि आरो जेनेबा आंथ' सिगांनिफ्रायनो बै UPPL गैयि समाव BPF जोंनो रेहननोनो होनायमोन जोङो ओमफ्राय जोङो UPPL फैबाय दा होबाय आं बिसोरजोंनो सिनाया फिसाफोर सिनाया जोंथ' जाम्बा जाम्बि ड्रेसैनो थाङो नालाय बहा सिनायनो रावबो रायज्लायना होग्रा गैया बेबायदि आरो जोङो बिराद बुहुद घटना गोदोनिफ्रायनो आरो आङो बे न' सिफायनायखौ नायफिनजायैयावनो बिराद दुखु मोनदों बेबायदि समावथ' थिं हरदों बाक्सु हरदों थोरसि हरदों सोरबा जोंहा गैया आरो बेबायदि आरो बेखौनो आं बुंबाय सरकार दंमोन अब्ला आङो अरुनदय मोनबाय थायोमोन ओमफ्राय दायो जेथिया BPF सरकारा फैबाय बिनिफ्राय आं दानजाबाय आरो ओमफ्राय आङो गोसोआव दुखु मोनदों आरो दायो जोङो ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन आरो बेखौनो देरहाहोथारगोन आरो दा अरुनदयखौ मोनफिनजानो लुबैना लुबैया नोंथाङा आं अरुनदयखौ मोनफिनजानो लुगैदों आरो आं हाबा जायाखै आरो दाखालि बे सिगाङाव मोनबाय थाखादोंमोन मोनबाय थायोमोन गभर्नमेन्ट सोलायनाय लोगो लोगो सरकार सोलायनाय लोगो लोगोनो आं मोनासै आरो दानना होबायदां 9,000खौबो मोनाखै होदोंमोन कागजखौलाय होबाय थाबायमोन आरो खनथाम खनब्रै होबाय ओमफ्राय दा सोंबाला बुंबाय आरो जों जेबो मिथिया होननानै सोर दानखो होननानै आरो दा मोनजानो लुगैदों आरो आङो ओहो हाबा जायाखै जोंबो गोदान होबाबो आंबो मोनाखै खनसेबो मोनाखै आंबो अरुनदयखौ फार्स्टनिफ्राय दा खनसे मोनाखै UPPL सरकार दिपेन बर'आ देरहाबोला मोनगोन होननानै सानदों आरो आङो बिसोरनोसै साखाफारा जाबाय जों सार आरो गासैबो बेयावनो होगोन जों UPPL आवनो होगोन UPPL आवनो सापर्ट खालामो आरो आंनि बुस्थुफोरा सब दानना होजोबो नांगोलफोरनिया माबायावहा थांबाय थायो हदायबो आं होयो खोनबा जाबाय आं हैनाया माबाखौ अरुनदयनिखौ होबाबो बिसोरो चेयारमेनफोरा थाखाबाय थायो लामायावनो सोब जेबो होनो हाया आरो आं मुथथे
गासिबो न'खरफोरनियावबो माबा 10,000 मोनदो न'खरसेयाव रानना लाजोबदो जेबोखौनो होआखै आरो जोंनो आरो चेयारमेनानो लाजोबदो सोरमोना सोर जोंनो माबाया मा नामथाय मा नाम हुगुमानि भगमानि मा नामलै चेयारमेना दानना होदों चेयारमेना दानना होबाय चेयारमेन मुवानो थांदो साथाम थांनानै बेयावनो थाहैबाय थायो आंनिल' दानना होदों मा गासिबो दोंजोबो आंल' गैया अरुणदयखौ अरुणदयखौ दा नोंखौ मानो दानना होदों मानो दानना होदों आं इउपिपिएलआव थानायखाय दानना होदोंनो बिसोरो बेयावनो बुंहारखादो आरो माबाफोरा थारमाने इउपिपिएलनिया मोनानो नामा मोनाना माय मिथिया आरो आंनिखौ दानना होदो आरो बिसोरो गासिबो नों बुङाखैमोन नामा बिथांमोनखौ बुंदो आङो खनसे बुंहैदो आङो इयावहा सारखौ बुंहैदो आंनो अरुणदय गैयामोन आं मोनबाय थाखायो मानो दानना होखो न'निदो न'नि मोनो आंनिखौ मानो दानना होगोन आंहाथ' दुखु नाङोना आंहाबो जिगाबनो ओंखारगौ बेसेबां गोबाव जाखो मोननाया बेसेबां गोबाव जाखोमोन आं मोनबाय थायोमोन मोनबाय थायोमोन फार्स्टनिफ्राय मोनबाय थायोमोन देग्लायसो आंनिखौ 10,000बो मोनाखै आरो 12,000बो मोनासै आरो आङो बिसोरो दानना होजोबो बिसोरनो थांबाय दा थायो मा लुबैदों दा आङो सारमोना जुदि माबाफोर होयोबा आंनिया न'खराबो जेबो गैया हौवायाबो हाजिरा मावना जायो आं मोनबोला मोजां मोनगोन आरो जेबोआनो गैयाबा न'खराव हा हु गैया हा थानायबो सेना लाजोब्बाय मावदोंमोन गैया आरो बेनो बुंनानै जोंना आंना हांमानि खैरोगुरि निलिमा बसुमतारी बर' आरो